बावैसोनि इन्टारभिउ होनो जानो थांगासिनो दङ। अलरेडि रेडि जाखाबाय, माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जों एसे लेट जादों। बे कनफार्म जोंनि गेजेरावहाय जेसेबां लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोर दङ, साख्रिया थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड, फार्स्ट ग्रेड, सेकेन्ड ग्रेडनि खोथा गैया। जिखुनु साख्रियानो गावनि थाखाय आंगो आरो खामानि मावनायाबो मोनसे साख्रि, हालेवनायाबो मोनसे साख्रि। खिन्थु बेवहाय डिफारेन्सा जादों जोङो माने सरकारि साख्रि, कम्पानिनि साख्रि, न'खरनि साख्रि बेफोरबायदि रानलायना लायो। ओंखायनो जोंनियाव बिटिआर सरकारनि सिङाव जेसेबां पस्ट खालि दङ बेखौ जों बावैसोनो आबुं खालामनो थांगासिनो दङ। बावैसोनि इन्टारभिउ होनो जानो थांगासिनो दङ। अलरेडि रेडि जाखाबाय, माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जों एसे लेट जादों। बे कनफार्म जोंनि गेजेरावहाय जेसेबां लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोर दङ, साख्रिया थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड, फार्स्ट ग्रेड, सेकेन्ड ग्रेडनि खोथा गैया। जिखुनु साख्रियानो गावनि थाखाय आंगो आरो खामानि मावनायाबो मोनसे साख्रि, हालेवनायाबो मोनसे साख्रि। खिन्थु बेवहाय डिफारेन्सा जादों जोङो माने सरकारि साख्रि, कम्पानिनि साख्रि, न'खरनि साख्रि बेफोरबायदि रानलायना लायो। ओंखायनो जोंनियाव बिटिआर सरकारनि सिङाव जेसेबां पस्ट खालि दङ बेखौ जों बावैसोनो आबुं खालामनो थांगासिनो दङ।